मेघालय रायजोआव खामानि मावनो थांनाय सासे बर' फिसाया गोमाना दं। गसाइगाव महकुमा अक्सिगुरी गामिनि जना बरगयारीनि आंगो फिसाज्ला फिलिप बरगयारीया मेघालयाव खामानि मावनो थांनाया गोमाना दं। मिथिनाय बादिब्ला फिलिप बरगयारीया गावनि बिदा असे सुदेम बरगयारीजों मेघालयनि राजा बागान बार्निंहाटनि मेगी कम्पानियाव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय थांनाय मंगलबार खालि फिलिप बरगयारीया गाव थागानिफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो दिनैसिम जेबो खौरां गैया। बेखौनो बहाबा नुसुनोब्ला 8099945067 नङाब्ला 6001942382 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों फिलिप बरगयारीनि आंगो बिफा जना बरगयारीया। बेयो समबार ओंखारलांदों। सोरजों थांफायामोन? बिदाजों। ओमफ्राय दा बिदाजों फिलिप बरगयारीजोंहाय खाथि गैलाया नामा? माने बिदाया हरनि समाव खामानि मावनानै उन्दुदोंमोन होननानै बुंदों। दा बे उन्दुनाय समाव बियो सिखारनानै फैदों होनना बुङो। आच्छा, बियो मालाबाफोर बे मेघालय जायगायाव थांफेरबायमोन नामा बियो? मालाबाबो बियो मेघालय जायगा बा मोनसे जायगायावबो बेरायफेराखै। आच्छा, मेघालय बबे जायगायाव गोमादों मानसिया? गोमानाया राजा बागान बार्निंहाट मेगी कम्पानियावहाय खामानि मावनो थांदोंमोन मेघालय। दासिमाव जेबो खबर मोनफिनाखै नामा? दासिमहालागै जेबो खबर मोनाखै। आच्छा, आङो रायजो राजाखौ खावलायनो सानदों जे बे गथ'आ बबे जायगायाव दङ बेखौ लोगो मोनोब्ला हमनानै लाबो। लयआव थानाय रायजो राजाफोर नोंथांमोनखौ खावलायो एबा शिलंआव थानाय रायजो राजाफोर बे फिलिप बरगयारीखौ जुदि लामाफ्राव बा बबेबा जायगायाव लोगो मोनोब्ला बिसोरखौ हमनानै लाबो। बेखौहाय स्क्रिमाव होनाय नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै बेनो जेनेबा खोन्थाहरो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, अटि टेक्निशियान। फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।